हाँ मैं भी जा रहा हूँ गोल्डन बीच के अंदर, गोल्डन बीच रिजॉर्ट। खतरनाक। हाय गाइसमोन, मारै दं? बड'लेण्ड टाइगारखौ नुबाय? आरबानावसो खामानि मावो, आरबान कम्पानियाव। ओरै आपार्टमेन्टआव गासिबो गिदिंजोबो। दा हिनजावजों थिनहरजालायबाय गुवाहाटीनिफ्राय चेन्नाइआव। ओरैबारै गिदिंबाय थानांगौ। MPLA निफ्राय मोनला नालाय, दा आरबान कम्पानियाव खामानि मावलायबाय। बेनो टयटा इन'भा गारियाव गाखोलायो रायजोफोर। गाइसमोन, मोजाङै नाय बेखौ। आरबान कम्पानियावसो मावो बियो। फायखाना सुग्रा, टयलेट साफा खालामग्रा, न' क्लिन खालामग्रा। नोंसोरथ' मिथिखायो रायजोफ्रा, गाइसमोनहा आरबान कम्पानिखौ। दा चेन्नाइआव फैलायबाय। अनलाइन केलसा माबा खामानि मावो बियो। तू कहाँ जाएगा भाई? तू रिजॉर्ट में काम करता है, अर्बन कंपनी में। हम समझता नहीं है क्या? तू हिंदी जितना बात करो मैं भी बात कर सकता हूँ। गाइसमोन, बड'लेण्ड टाइगारा माबायावसो खामानि मावो, फायखाना सुनाय आरो न' साफा क्लिन खालामनाय, बेयावसो खामानि मावो। दा MPLA नि थाखा मोनजायाखिसै नालाय, आरबान कम्पानियाव खामानि मावलायबाय। ओरैबारै जिबौ उरसो बियो, जिबौ उर। दा हिनजावजों सारि गानहो जासिगोन बियो आरबान कम्पानियाव मावाबा। बिसिखौ माजों जाहोनो बिलाय, हारसा हिनजावखौ? बर' हिनजाव लानायबा मोनसे जोंना हाजिरा मावगौमोन बर' हिनजावफ्रा। खिन्थु हारसा हिनजावफ्रा हाजिरा मावाना, जिरायसो जायो। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गाइसमोन। अन्नानै लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम, गावसिजोबना हो। हाँ मैं भी जा रहा हूँ गोल्डन बीच के अंदर, गोल्डन बीच रिजॉर्ट। खतरनाक।